जों गेरेमसा बर' जाथि दानांगौ आरो बे बड'लेण्ड सोदोबजों लानानै बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जों गेरेमसा हारिखौ दानांगौ रायजो राजाखौ जों माने गोदाव सोराव बुंलाबायनानै गावनि हारि फोजाबस्रांनाय खामानिखौ जों मावनो नाङा जोङो बड'लेण्डआ जोंनि सिनायथि बर'आ जोंनि सिनायथि जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड रायजो नङाबा जों माने जिराया आरो बड'लेण्डखौ जों जेराव दागोन बे जोंनि दाबि आरो जोङो जोंनि हाखौ जोङो रैखाथि होनांगौ दिनै सरकारा ट्राइबेल बेल्ट दंफां जानाखि इलिगेल एनक्ल'जारफोर दं बेखौ होखाराखै सावथाल आदिबासि टि ट्राइब्सनि जायनाखि अस्ट्रजारि हानजाजों जायनाखि सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामनायखौ लानानै जोङो फंनैसो बाथ्रा जा बुंनांगौ दङ टि ट्राइब्सफ्रा बे जायगानि फरेस्ट भिलेज नङा टि ट्राइब्स मानसि सावथाल आदिबासि बे छत्तीसगढ़ झारखन्ड बिहारनिफ्राय फैनाय बेंगलनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बुंफबजोबनानै दङ बिसोरो बे जायगानि अरिजिनेल मानसि नङा एसे दुखुनांथाव बाथ्रा जे जोङो दिनै माने बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जोंनि जायनाखि मोनखानाय रायजो मोनखानाय जोंनि सिनायथि बेखौ गारनानै गोदानै आरोबाव जोंहा जोंनि हारा मुरा जानाखि दंमोन बिगुर बिला दंमोन बेखौ जोंखौ सेस खालामना होजोबनांगौ आरोखि माने जोंहा जेबो थाला आरोखि जोंनि सिनायथियानो जेबो थानांगौ आरोखि थारमाने दुवार ओनसोल जुदि जायोब्ला आङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै गिबियावनो बर'सा बड'लेण्ड बुब्लि NBNN बिथांमोन नायगिरि गासिखौबो आं खुलुमहरबाय आरो लोगोसे जिबां बर'नि इउटिउबारफोर दं बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरबाय बिथांमोना जोंनि जानाखि निउस बर'फोरनि निउस बेखौ मोजाङै कभार खालामबाय थायो ओंखायनो बयखौबो साबायखर दा दिनैनि समाव जोंनो बयबो निउस पर्टेलखौ जों नांगौ दा बर'फ्रा अलखदाव गोलैबाय दा बे अलखद समाव जोंनि मोनफ्रोमबो नंगौ निउसफ्रा दिनै बर' रायजो राजानि गेजेराव थांनांगौ बर' रायजोनि खोमा खोमा हाबहैनांगौ दा आं बयखौबो बरायनानै लाबाय खुलुमबाय दा जोङो माखासे बाथ्रा बुंनांगौ दं होननानै दिनै बेयाव ज' जादों गिबि जों बुंनो सानदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ लानानै जोंहा गोबां सम जों नांबाय थादों 2012निफ्राय जों नांबाय थादों ट्राइबेल बेल्टनिफ्राय इसिबां अनागारि जेरै अबैध बे दखलदारिफोर दङ बिसोरखौ होखारनांगौ होनना जों बुंदों बेयाव खुनु जाथि धर्मनि बर'नि भाषा माने बाथ्रा गैया माने अबैध एनक्ल'जार्स बिसोरखौ होखारनांगौ बाथ्रा बे दा बे हिसाबै जोंनो अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआबो मोनसे अर्डार होना होबाय दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ आरो जोंनो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदियाबो मोनसे अर्डार होदोंमोन आसाम सरकारखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय माने जायनाखि थानो मोनै मानसिफोर अबैध दखलदारिफोर बिसोरखौ होखारनांगौ ओमफ्राय होखारनानै ट्राइबेलफोरनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ बेबायदि मोनसे अर्डार हरदोंमोन खिन्थु मावफुङाखै दिनैसिम मावाखै दा जों जावले जावले सरकारखौ नारसिनदों जावले जावले BTC सरकारखौ नारसिनदों दा दासिम मावनाय मोनाखै बेनिखायनो जोङो सम सम आन्दलन खालामबोदों आरो जोंहा फैगौ 19 तारिख सेप्तेम्बर बेयावबो जोङो धरना लादों जे साननि 12 बाजिनिफ्राय बेलासिनि 3 बाजिसिम दा क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्डआव जागोन दा बेनिखायनो जों बे धरनायाव गासिबो बर' रायजो राजा खाथि खालानि जायनाखि क'क्राझारनि खाथि खाला नांजोबनाय रायजो राजाफोर दङ बिथांमोना बेयाव फैनानै बाहागो लाफैनांगौ जों बेखौ खावलायदों आरो जोङो जोंनि हाखौ जोङो रैखाथि होनांगौ जोंनि हाफ्रा दिनै मोनफा मोनफा जोबलांगासिनो दङ दिनै सरकारा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जानाखि इलिगेल एनक्ल'जार्सफोर दं बेखौ होखाराखै बिसोरखौ होखारनो नागारै दिनै गोदान जायफ्रानोखि बेयाव हाबफैनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव बिसोरनो हा हु होनायनि पाट्टा होनायनि बाथ्रासो बुंबाय थादों जों बेखौ बिरोधि खालामो हेंथा खालामो आरो लोगोसे जायगा जोंनि ट्राइबेल बेल्ट एरियानिफ्रायनो जोंनि बर'फोरखौ होखारदों दा बेफोरखौ अननाय दुखुनांथाव दा जों बेफोरखौ बिरोधि खालामो जों बेफोर गासिबो दाबिखौ लानानैनो जों 19 तारिख सेप्तेम्बराव जों धरना होगोन बे धरनायाव बयबो फैनांगौ जों बेखौ खावलायो आरो लोगोसे नैबे दाखालिसो जायनाखि सावथाल आदिबासि टि ट्राइब्सनि जायनाखि अस्ट्रजारि हानजाजों जायनाखि सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामनायखौ लानानै जोङो फंनैसो बाथ्रा जा बुंनांगौ दङ बे जाबाय बे सुक्तियाव जोंहा साननांगौ बाथ्रा गोथौयै साननांगौ बाथ्रा जाबाय जे दिनै बिसोरखौ फरेस्ट डुवेलार हिसाबै स्वीकृति होनाय जाबाय बे फरेस्ट डुवेलार होनब्ला जायफ्रा बे जायगानि थागिबि फिसा फरेस्ट डुवेलार माने फरेस्टआव थाग्रा हेबिचुएटेड फरेस्ट डुवेलार्स दा बिसोरसो थानो मोनो आसामाव बर'फ्रा ट्राइबेलफ्रा फरेस्ट डुवेलार्स दा बिसोरो 2006सिम जेसेबां जेरावखि गैया मानो बिसोरनो थानो होनांगौ हा हु होनांगौ बे बाथ्रा दं बिसोर होखार मोना बे आयेनाव बे दङ सुप्रिम कर्टनिबो अर्डार दङ दा टि ट्राइब्सफ्रा बे जायगानि फरेस्ट डुवेलार्स नङा
बिसोरो बाहेरानि मानसि छत्तीसगढ़ जों झारखन्ड बिहार उड़िसा बेंगल ओमफ्राय बिसोरखौ 1872 मायथाइयाव साइफ्रा आसामाव साहा बागानाव मावनो थाखाय 3 ट्राइब्स हिसाबै लाबोदों दा 3 ट्राइब्सफ्रा बे जायगानि फरेस्ट डिलार्स नङा दा हयथ' बिसोरो बिहार झारखन्ड इउ पि ओरैहाय फरेस्ट डिलार्स जानो हागौ खिन्थु आसामाव बिसोरो फरेस्ट डिलार्स नङा बिसोर बे जायगायाव टि गार्डेनारसो टि गार्डेनफ्रा खुनु दिन बे जायगायाव फरेस्ट डिलार्स हिसाबै सिकिउरिटि मोना दा थेवबो बिसोरखौ आसाम सरकारा दाखालि भारत सरकारजों रायज्लायनानै फरेस्ट डिलार्स हिसाबै होबाय बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जाहाथे जोंनि जायगायाव बिसोरो माने फरेस्ट डिलार्स सिकिउरिटि मोनदों होननानै जाहाथे बे जायगायाव फरेस्ट लेन्डफ्राव हाबलाबायनानै थानाय ग्रेजिं फिल्ड खासलेन्ड रिभारेन एरिया बेफोराव जाहाथे बिसोर माने इलिगेल भाबै थानो हाया जों बेखौ दिनै नोजोर होनांगोन दा बिसोर बे जायगानि फरेस्ट डिलार्स नङा आरो जों दा दिनै गिख्रंथाव मोनसे परिस्थितियाव बर'फ्रा गोलैदों बेनो जाहैबाय दिनै ओरै सोनाब जाय संकस दैमानिफ्राय आराम्भ खालामनानै सानजा एखेरे हजों माबासिम आरोखि मानास अरण्य बेखौ बारजोबलानानै एखेरे दरंगुरि माने सौदियासिमफ्राय बे जायगायाव खोब बे माबाफ्रा गासिबो 3 ट्राइब्स मानसि सावथाल आदिबासि बे छत्तीसगढ़ झारखन्ड बिहारनिफ्राय फैनाय बेंगलनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बुंफबजोबनानै दङ बिसोरो बे जायगानि अरिजिनेल मानसि नङा बिसोर बे जायगानि राव हारिमुजोंबो गोरोबा बे जायगानि भाषा एसामिस भाषाबो बिसोर रोङा हिन्दी स्पिकिं मानसि बिसोरो दा गथिखे आसाम सरकारा बिसोरखौ माने बेनिफ्राय फुरान हरनायसो बेबस्था लानांगौमोन खिन्थु बिसोर जुदि बे जायगायाव जुदि फरेस्ट डिलार्स हिसाबै थानो मोनोब्ला बे जोंनि थाखाय खोब माने गिथावथाव जागोन दा जों बेखौबो नोजोर होनांगौ दङ आरो लोगोसे दा काउन्सिल जे होबाय बिसोरनो 3 ट्राइब्स काउन्सिल दा 3 ट्राइब्स काउन्सिल होयोब्ला जोंहा माने बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जा 6 सिडुलनि आन्दाराव जाखाबाय बे काउन्सिलनि सिङाव जाहाथे बिसोरो माने खुनु प्रकार जाहाथे बिसोरखौ सोसना बे सिङाव जाहाथे काउन्सिल एरिया बिसोरखौ बानायना होआ बिसोर गावसिनि एरिया जेराव 3 ट्राइब्स दङ 3 ट्राइब्सफोर दङ बे टि गार्डेन हिसाबै टि गार्डेन एरियायाव जाहाथे बिसोरखौ काउन्सिल होननानै बिसोरनो कनफाइन खालामनानै दोनो जों बेखौ माने लुबैयो आसाम सरकारा बेखौ खालामनो हानांगौ आरो बिनि बारा जाहाथे जोंनि बिटिसिआव सोनानै जोंजों जाहाथे क्लेश जाया जोंखौ क्लेश जानायखौ खालामना होनो नाङा जों बेखौ खावलायो दा दिनै जों नुदों आसाम सरकारनि पलिसिया खोब सिङाव गाज्रि दा दिनै माने 3 ट्राइब्सफोरनि अट'नमास काउन्सिल होननानै जोंनि जायनाखि बिटिसिनि 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरियानि मर्यादाखौ दिनै बिराद फिसा खालामना होनानै फिन लेभेलाव जों लांफानो नागिरदों दा बेखौ जों साबधान जानांगोन दा दिनै आसाम सरकारा जों माने माबा होबाय कमतापुर काउन्सिल होबाय बे कमतापुर काउन्सिल होनानैबो जोंनि बे माने बिटिसि एरियानि नान बर' एरियाफ्रा दानख' जाजोबनानै कमतापुर एरियायाव थाङोब्ला जोंनि बिटिसिनि माने जायनाखि डेम'ग्राफि बे खोब जिअ'ग्राफिकेल बाउन्डारि बे गिथावथाव जागोन जों बेखौ गोथौयै साननांगौ दं जोंहा ओंखायनो आं बयबो बर' इन्टेलेक्सुयेल बयबो बर' फिसाफोरखौ गोथौयै बे लाइनाव साननो सिन्था खालामनो आङो बयखौबो खावलायो दा बिनि बादै जोंहा मोनसे बाथ्रा दा साननांगौ दा दिनै जोंनि गेजेराव माखासे माने गोदान रायजो बिनो होननानै ओंखारनाय जों नुनो मोनदों जे जोङो दुवार्स एरिया रायजो नांगौ दा दुवार ओनसोल रायजोनि नामखौ दुवार ओनसोल होनना बुंनाय जादों दा बेखौ गोथौयै जों साननांगोन दा जोंनि गेजेराव माखासे ग्रुपआ बड'लेण्ड रायजो नांला होननानै जोंनो सुक्ति खालामना गारबोयो लिरनानै गारबोयो जाथिनि गेजेराव जोंनि माने खोब गोख्रों आफादफ्रा जाथिया जायखौ आसा खालामो बे आसा खालामनाय जाथियानो जुदि बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारबोयोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा बाथ्रा थानांगौ आरो दिनै बेनि गेजेराव आरो मोनसे ग्रुप ओंखारबावबाय दानिया जे माने जोंनो बड'लेण्ड मोनखानाय बड'लेण्ड जायनाखि सोदोब इस्टाब्लिस जाखाबाय कनस्टिटिउसनाव हाबखाबाय जोंहा बे बड'लेण्ड सोदोबा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट नामैनो जों माने मोनसे एरिया जों रायजो जों मोनखाबाय रायजो फिसा बेनो भबिष्यताव बे बड'लेण्ड जाहैखागोन जोंहा बेनो जोंहा आसा दं आरो बर' भाषाबो दिनै 82 हाबखाबाय दा दिनै खोब माने साननो गोनां बाथ्रा बेनो जाबाय मा दुखुनांथाव बाथ्रा जे जोङो दिनै माने बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जोंनि जायनाखि मोनखानाय रायजो मोनखानाय जोंनि सिनायथि बेखौ गारनानै गोदानै आरोबाव जोंहा जोंनि हारा मुरा जानाखि दंमोन बिगुर बिला दंमोन बेखौ जोंखौ सेस खालामना होजोबनो नागिरदों आरोखि माने जोंहा जेबो थाला आरोखि जोंनि सिनायथियानो जेबो थानाय नंला आरोखि थारमाने दुवार ओनसोल जुदि जायोब्ला जोंनि सिनायथिया मा थांबावनो नालाय बे बड'लेण्ड सिनायथिया जोबनोसै दा बाथ्रा जादों बे बड'लेण्ड मोननायब्ला जों बर' जाथिनि नामाव बड'लेण्ड जाया बेखौ खारिज कर दिया होननाय जाबाय बेखौ रिजेक्ट कर दिया होननाय जाबाय बेफोर दुखुनांथाव आरोखि
दा रायजोआ बोरै जायो रायजोखौ बोरै मोनो दा बिनि बाथ्रा जोंहा नलेजआ थानांगौ गुवारै दा बेफोर नलेजखौ लानानै जों रायजोखौ बिनांगौ बुंनांगौ आरो रायजो राजाखौ जों माने गोदाव सोराव बुंलाबायनानै गावनि हारि फोसाबस्रांनाय खामानिखौ जों मावनो नाङा जोङो बड'लेण्डआ जोंनि सिनायथि बर'आ जोंनि सिनायथि बे सिनायथिखौ जों लाखिनांगोन आरो जों बे सिनायथि जाबाय जोंहा माने बड'लेण्ड रायजो जों मोनखाबाय फिसाब्लाबो थिलेबलेब जोंहा बड'लेण्ड काउन्सिल मोनखाबाय बे काउन्सिलनि नामखौ जोङो उनाव बड'लेण्ड रायजो जों बुंनो हायो बड'लेण्ड जों होननानै बुंनो हायो दा बे सिनायथिखौ जुदि गारजोबनानै गासिबो जुदि जोङो दुवार ओनसोल होनना बुङोब्ला नोंहा जानाखि बासिबायमोन बासायनानै दंमोन हारा मुरा जा बासायनानै दंमोन बेखौ सेस खालामनाय गारजोबनाय जायो आरोखि दा बे हिसाबै आं दिनै बेखौनो बुंबाय आरो बे दुवार ओनसोल बाथ्रा दुवार ओनसोल बिनि सायाव जावले क्लियारेसन होनांगौ बाथ्रा गैया जायखौ दुवार ओनसोल होनना बुंदों भुटान दर भुटान हाबग्रा दर बे भुटान हाबग्रा दरखौ जों दाखालिबो मोजाङैनो बुंना होखानाय जाबाय बे दर ओनसोला माने गासै 18टा बेंगलाव माने 11टा दरला दैनिफ्राय मानास दैसिम ओमफ्राय मानास दैनिफ्राय धनस्रि दैसिम बे माने आसाम दर बे गासै 18टा दुवाराव गासैबो बर'जोबमोन गासैबो बर' एन्ड कसारि एन्ड माने मेस बे दंजोबमोन गासैबो मालाय हारि गैयामोन आरो बिनि खुंगिरिफ्रा गासैबो बर'जोबमोन आं दाखालि फिट मोनफा फरायना होबाय बबे जायगायाव सोर खुंगिरि दंमोन बर'फोर दंमोन बेखौ खोन्थाना होनाय जाबाय बे दुवार ओनसोला खुनु दिन माब्लाबाबो भुटाननि आन्दाराव नङामोन बियो बे दुवार ओनसोला बर'फोरनिमोन बर'फ्रा बेखौ सासन खालामदों बेखौ जों भुल थयथ' होनो नाङा बुरुनजियाव जों फरायना मोनजोबो लेखायाव जों फरायना मोनजोबो माने भुटानफ्रा खुनु दिन बे दुवार ओनसोलखौ आवग्रिना लानो हायाखै माथ्र बिसोर बे जायगायाव फैनानै जोंखौ हारास होदों डिस्टार्ब होदों जोंखौ खस्थ' होफैदों जोंखौ माने बुख्रुब सुख्रुब खालामफैदों अयथासार खालामफैदों जोंनिफ्राय बे खाजोना खांनो लांदों बेफोरल' खालामदों बिसोरो बिनि बादै बिसोर बे जायगाखौ आवग्रिना लानो हायाखै दा बिसोर माने बे जायगानिफ्राय जोंनि माने खाजोना थाजोना लांनानै थांदों बेफोरखौल' खालामदों दा बेखौनो लानानै साहेबफ्रा ब्रिटिशफ्रा जेब्लानाखि माबायाव फैयो आसामाव जेब्ला फैयो अब्ला बिसोरो भुटियाफोरखौ बुजायदोंमोन जे नोंसोर बिदि दा खालाम अननाय दा खालामनानै बुजायदों आरो बेखौ फार्स्ट जेब्लानाखि एसलेदिना माने माबायाव थांजेनो भुटानाव पुनाकाव थाङो पुनाकाव जेब्ला थाङो गावनि ग्रुपखौ लानानै पुनाका बे समाव भुटाननि राजधानिया पुनाकामोन आरोखि जेब्ला बेयाव थाङो पुनाकाव थांब्ला भुटियाफ्रा पुनाकायाव एसलेदेनखौ खोब गाज्रि रोखोम बेबहार खालामदों बेखौ जर जबरदस्ति नाज्रि खालामदों ओमफ्राय गय जानानै गय जुमुदैजों बिनि मोखां बुज्लादों दा बे ओमफ्राय बेनाव जर जुलुम माने मोनसे एग्रिमेन्टबो खालामना लादों आरोखि जर जुलुम एग्रिमेन्ट ओमफ्राय बेखौ केप्टिभ अबस्थायाव माने जोबनानै दोननाय बायदि खालामदों हगारनो गोसो गैया उनाव बे एग्रिमेन्ट खालामनानै फैनानैसो बे माने फैनो हादों आरोखि दा बिनि उनावनो भुटियाफ्रा बिदि अयथासार खालामनायखौ लानानै ब्रिटिश माने सरकारा भुटानखौ गाग्लोबो 1864 गाग्लोबनाय जाबाय ओमफ्राय 1864 गाग्लोबनानै भुटियाफ्रा फुरा जेनबाय ओमफ्राय 1865 मोनसे सिनसुला होननाय मोनसे एग्रिमेन्ट जादों बे सिनसुला एग्रिमेन्टआ बे दुवार ओनसोलखौ लानानै एग्रिमेन्ट जादों बेयाव माने भुटियाफ्रा जाहाथे बे जायगायाव डिस्टार्ब खालामफैया खुनु प्रकारै जाहाथे बे जायगायाव फैनानै डिस्टार्ब खालामफैया बेखायनो भुटियाफ्रा बिसोर एग्रिमेन्ट खालामो दुवार ओनसोलाव बिजनेस खालामनो थाखाय फालांगि खालामनो थाखाय एग्रिमेन्ट खालामो आरो बे एग्रिमेन्ट बादियै दुवार ओनसोलखौ माने साहेबफ्रानो माने बिनि गासिबां माने माबा दं बिफां लाइफां मुल्यबान जायनाखि सम्पति दंमोन हाग्रा ओनसोलाव मोननाय बेफोरखौ माने साहेबफ्रानो कालेक्ट खालामजोबो ओमफ्राय माने सुक्ति हिसाबै ब्रिटिशफ्रा भुटियाफोरनो बोसोराव 50,000 मोनसे बिसोरनो माबा हरो फैसा हरो इयारलि दा बे एग्रिमेन्ट जानानै थादों ओमफ्राय बेखौ खुनु दिन भुटियाफ्रा गावसिनि होननानै बिसोरो लानो हायाखै दा बिनि उनाव आरोबाव दुवार ओनसोलखौ लानानै 1910 आरोबाव 1910 8 आगस्टआव पुनाकायाव आरोबाव मोनसे एग्रिमेन्ट जाबावदों बे समाव गोदान सासे माने ब्रिटिश माने भाइसरय फैदोंमोन बे गोदान ब्रिटिश भाइसरया फैनायाव एग्रिमेन्ट जादों पुनाका एग्रिमेन्ट होनना बुङो बे पुनाका एग्रिमेन्टआव आरोबाव भुटियाफोरनो 1 लाख थाखा माने एग्रि जानानै हरदों दुवार ओनसोलखौ बे खाजोना जायनाखि माबा बिनि सम्पति दं बेनिफ्राय माने बेयाव जाहाथे माने भुटियाफ्रा डिस्टार्ब खालामा बिदि खालामना होदों दा बेजों हानि एग्रिमेन्ट जायाखै खुनु दिन बे दुवार ओनसोलनि हानि एग्रिमेन्ट जायाखै बे बिजनेस खालामनायनिल' एग्रिमेन्ट जादों आरोखि दा बे हिसाबै जादों दा बिनि बिसिबां दंफां लाइफां दंमोन गासिबो लण्डनाव माने साहेबफ्रा लाना थांदों बाथ्रा बे आरो बिनि गासिबो दुवार ओनसोलनि माबाफ्रा मेस एन्ड कसारिजोबमोन दा बेखौ बिराद मोजां लिरलांदों मालाय एसलेदेन होनना लिरलांदों ओमफ्राय साहेबफ्रा लिरलांदों दा बर'फोरखौ बिराद बाख्नायलांदों बे जायगा बिराद मोजांमोन बे जायगानि मेस कसारिफ्रा बिसोर बोरै एम्फौ माने फिथोब दिहुननानै
एम्फौनिफ्राय बोरै फिथोब दिहुनो बे फिथोबखौ बोरैहाय माने बोरै माने खुन्दुं बानायो आसुरित रोखोमसो बानायो बे रोखोम मोनसे बिराद मोजां लिरलांदों आरो बिसोर बिराद मोजां जौ बानायनो रोंगौ जौ लोंलायलायदों बिसोरो बे जौ लोंलायलायनानै बिसोरो फुनागाव थांनायखौ थांनो रोङाखै बिसोरो माने मेस न'आव थानानै आरोखि दा बे रोखोम रिपर्ट जोंनाव दङ दा बे हिसाबै एथ' मोजां जोंखौ लिरलांदों बे मेस बर'फोरखौ बिराद बाख्नायलांदों दा बिराद सिम्पोल जाथि बे इनअफेन्सिभ जाथि बिसोरो खुनु मालायखौ अफेन्सिभ माने खालामनो हाया गाग्लोबनो हाया नाख्रेबनो हाया बे जाथि होननानै माने बाख्नायलांदों जोंखौ आरोखि आरो सिम्पोल बिराद अनेस्ट बेखौ लिरलांदों दा जोंना माखासे माने जायनाखि दुवार ओनसोल बिग्रा दा बिसोरो बुंलादों माने मेस मैला थैला थाग्रा बेबायदि बुंलादों आरोखि मैला मैला थाग्रा मेस जाथि होनना बुंदों गावनि जाथिखौ बेबायदि बुंनाया बिराद लासिंसिं आरोखि बे मेस जाथिखौ गावनि जाथिखौनो मुगै सुगै होननानै बुंनायफोरा माने जाथियाव लासिंसिं दुखुनांथाव आरोखि एथ' मोजां एखेरे आरो बे एरियाखौ एक्सक्लुसिभ एरिया होनना बुंनायफ्रा खोब दुखुनांथाव बे एरिया एखेरे बर'फोरनिनो माने एरियामोन आरो बे एरियाखौ खुनुदिन भुटानफ्रा आवग्रिना लानो हायाखै दा बिनि उनाव आरोबाव बे दुवार ओनसोलखौ लानानैनो जेब्ला ब्रिटिशफ्रा थाङो 1947आव जेब्ला थाङो 1947 थांनायनि उनाव 1949आव आरोबाव माबाजों मा होनो जवाहरलाल नेहुरुआ जेब्ला प्राइम मिनिस्टार जायो फर्म प्राइम मिनिस्टार जायो जवाहरलाल नेहुरु प्राइम मिनिस्टार जानाय समाव भुटियाफ्रा आरोबाव गोदानै माबा गेलफ'मोन आरोखि द्रुक गेलफ' राजानि माबा समाव आरोखि द्रुक गेलफ' बिनि समाव मोनसे एग्रिमेन्ट जायो जवाहरलाल नेहुरुजों बा एग्रिमेन्ट जानाय समाव जवाहरलाल नेहुरुआ बे देवानगिरि देवथां एरियाखौ माने माबानो हगारना होयो आरोखि जोंनिनो हा बि जोंनि बर'फोरनि हा बे 32 स्कुवेर माने माइल्स होनदों आरोखि 32 स्कुवेर माइल्स बे हाखौ माने माबानो भुटाननो हगारना होयो देवानगिरि देवथां एरिया ओमफ्राय किल'मिटार हिसाबै 82 स्कुवेर किल'मिटार होनना बुंदों आरोखि देवथां एरिया दा बाथ्राया बेनो जाबाय दा जुदि जवाहरलाल नेहुरुआ हा हगारदोंब्ला भुटाननो सोरनि हाखौ हगारदों फालाय भुटाननि हा खालामबाथ' भुटानाव हगारनाय नङाना बे जोंनि हासो बियो बर'फोरनि हा जोंनिनो हा बे हिसाबै जोंनि हाखौ माने माबाया जवाहरलाल नेहुरुआ भुटानाव हगारदों दा बे हिस्ट'रि आरोखि आरो बिनि डिटेल्स हिस्ट्रिखौ मोननोब्ला लेखा फरायनाया मोजां आं माने डिटेल्स गोबाव बुंलांनो लुबैयाखै बेफोरनि रिपर्टखौ मोननोब्ला बेफोरनि हिस्ट्रिखौ मोननोब्ला आं खोन्थानो लुबैदों बे मोनसे लेखा दं आरोखि भुटान एन्ड दा स्ट'रि अफ दुवार्स वार बेखौ नाय बे डेभिड फिल रानी लिरनाय बियो बेखौ माबायाव लिरदों बेखौ 1866आव लिरदों बेखौ डेभिड फिल रानी ओमफ्राय ड्रेगन किंडम बे मोनसे लेखा बे जार्निस थ्रु भुटान बे मोनसे आरोखि बाय लेफ्टिनेन्ट जेनेरेल इभास PVSM बेयाव मोनगोन ओमफ्राय लोगोसे जाहैबाय ड्राइभिं हलिडेज इन हिमालया बाय क'क' सिं बे लेखाखौ फराय आरो बिनि उनाव दा राभेन क्राउन बे लेखाखौ फराय माइकेल आरिस लिरनाय बेखौ फराय ओमफ्राय एसले एडेननि रिपर्ट बे पलिटिकेल मिशन टु भुटान बेखौ लिरदों बे 1864आव बेखौ फराय ओमफ्राय केप्टेन आर.बि. पेम्बारटन 1837-38आव लिरदों आरोखि बेखौ फराय ओमफ्राय डाक्टर उइलियाम ग्राफिट्स बेबो 1937-38आव बेबो लिरदों ओमफ्राय बाबु किसान खान बस 1815आव लिरदोंबो एन एकन अफ भुटान बे लेखा लिरदों दा बेफोरखौ फराय बेखौ फरायब्ला जों डिटेल्स भुटाननि सोमोन्दै मोनगोन दा जों ओरैनो मिथिया हसिया बे माने दुवार ओनसोल होननानै जोंनि गेजेराव मोनसे कनफिउस खालामनो नाङा अबा माने भुटान राजानाव जों थांब्ला राजाया जोंनि बे हाखौ हगारगोन होननाय बेफोर जिनिसा बिनानै मोनोब्ला मोजां बिहै खिन्थु बे रायजोनि नामखौ दा दुवार ओनसोल होनना बुंनानै दोननो नाङा बड'लेण्ड सोदोबानो थानांगौ जा जों बेखौ लुबैयो आरो बे मिनथाव जागोन दा बड'लेण्ड माने भुटान राजानाव रायजो बियोब्ला बे मिनथाव जागोन मानोना माबाया साहेबफ्रा आसामाव फैनानै 1826 माने ब्रिटिशफ्रा आसामाव फैदों इयान्दाबु सुक्तिजों बिसोरो फैनानै आसामाव जोंनि बर' रायजोखौ बिसोरो लाफैजोबदों बे माने जों माने माबाफोर गबिन्द चन्द्रनि बंस'फोर बिसोरबो लाफैजोबदों आरो बिदिनो लाफैनानै बे 1886आव बिसोरो माने आसामनि लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बेखौ बानायदों ओमफ्राय बे लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टनि आन्दाराव बे गासिबो दुवार ओनसोलनि माबाफ्रा गोलैजोबो आरो बे दुवार ओनसोलखौ जोंना माने माबाया सिडनि एन्डेल्सआ बेखौ कसारि दुवार्सबो होनखादों कसारि दुवार बे कसारिबो थाग्राखाय कसारि दुवार होनदों आरोखि दा बे हिसाबै बे 1886आवनो बे माने माबाया दुवार्स ओनसोला
आसामनि लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआवनो हाबदों ओमफ्राय 1836आव बे एरियानिफ्रायनो जोंहा ट्राइबेल रिजार्भ समिति बानायनानै आसामनि एसेम्ब्लियाव जों रिप्रेजेन्टेटिभ एमएलए जों फाथायहरदों जोंहा मा होनोमोनलाय रुपनाथ ब्रह्म मोना एमएलएबो जादों बेनिफ्राय मन्थ्रि जाहैदों बेयो दा बेफोर जोंनि हिस्ट्रि बेफोरो दा उलथे नों बे समाव एथ'बारे जोंहा जोंनि हाया जेराव ब्रिटिशफोरा माबा लांजोब्बाय आरो बे एरियाखौ जोंनो माने ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाबो बानायना होनाय जाबाय दा नों बे आसामनि सिङाव हाबजोबखाबाय दा नों बेखौ दिनै माने भुटान एरियायाव भुटानावसो जों दा नागिरहैनांगौब्ला बे जिनिसा भुटानाव बोरै जों दा मोनहैगोन बाथ्राया बे साननो गोनां बाथ्रा जाबाय दा ओमफ्राय लोगोसे दा बाथ्रा जाबाय ओमफ्राय जे मेस कसारि माने बिदि बर' दा बे मेस कसारि बेखौ आलदा मोनसे गोदोनिफ्राय जोंखौ हारसाफ्रा बर' बिरुदि मानसिफ्रा मेस आरो कसारि बिसोर बर' नङा होनबोदों बे खोथाखौ बुंबोदों ओमफ्राय लोगोसे जोंखौ बुंदों जे बर' सोदोबा बे हडसना 1836आव 1846आव हडसना लिरलांदों मोनसे बड' ग्रामार बड' डिक्सनारि बड' ग्रामार लिरदों 1846 ओमफ्राय 1847आव पाब्लिस जादों हडसन लिरदों बेखौ दा बे समनिफ्रायसो बर' वार्डआ बेरखांदों होननानै गोबाङानो बुंलायो हारसाफ्रा जोंखौ बिराद माने असनमान खालामो आरोखि बर'आनो गैयामोन बे लिरनायनिफ्रायसो ओंखारदों होनना बुंयो दा जोंनाबो बे भाषाखौनो लानानै जोंनाबो दा मानसिफ्रा बुंनो नागिरदों दा जोंनाबो खयजना जायफ्रा रायजो बिनो नागिरदों दा गोदान रायजो बेबो बुंनो नागिरदों बिसोरबो जे बर'आनो गैयामोनलायनो आसुरित सोदोब आरोखि जों माने खोब लाजिनाय मोनो आरोखि बर'आ मानो गैया जोङो बर'आथ' गिलु बालु जाथि माने हिस्ट्रियाव दं रोखा रोखा बर'आनो मेसआनो बर'आनो मेसआनो बर'आनो कसारि दा बेखौ होनदों माने सानजा माने माबायाव थायो बे दै बिमा सेराव थायो दै बिमा सेराव थानायखौ डिमासा होनना बुङो ओमफ्राय कामरुपआव जायफ्रा थायो बेखौ कसारि होनना बुंदों ओमफ्राय जायफ्रा ओरै सोनाबाव थायो कामरुपनि सोनाबाव थायो बिसोरखौ मेस होनना बुंदों खिन्थु बिसोरखौ मा होनदों बिसोर दे आर आइडेन्टिकेल दे आर सेम बड' फिसा ओरैनो लिरदों आरोखि ओमफ्राय लोगोसे माने जायनाखि हडसन लिरदों ग्रामाराव बड' ग्रामार जायनाखि लिरदों बर' ग्रामार लिरनाय समाव हडसना बुंखादों जे बिसोरो गावसोरखौनो बर' फिसा होननानै बुंनानै लानो मोजां मोनो होनखादों दा बे बर' फिसा होननानै लानो मोजां मोनो होननाय बाथ्रा बे लिरनासो बर' जादों होननाय बाथ्रा नङा बे जुगनिफ्राय बर'आ दङ बर' सोदोबा आगोलनिफ्राय दंखायो बेखौ जारिमिनाव जों फरायनो मोनो आरोखि दा जों बर'नि जायनाखि राजा फार्स्टआव आं एसे बुंसै आरोखि दाना बर'नि राजा महाइरंघ दानबनि बाथ्रा महाइरंघ दानबखौ फुरा बर' राजा होनना बुंदों केएल बरुवामोन गुबुन राइटारफोर सुनिन्त कुमार सेटार्जीमोन इदुवार्ड गेटमोन गुबुन राइटारफ्रा बुंजोबदों गासैबो असमिया राइटारफ्रा इभेन सिखार खालामदों जे महाइरंघ दानबआ बर' राजामोन बेनि रायजोआ माने माबामोन आरोखि माइरं हाजो होनना बुंदों आरोखि माने माबा आरोखि गुवाहाटि शिलं रड बे सेराव मोनसे हाजो दं माइरं हाजो बेयावनो बिनि रायजोमोन आरोखि माइरं हाजो बेखौ होनदों आरोखि बे बर' मानसिमोन बर' राजामोन बेखौ होननानै स्पस्ट बर' नेम बर' राजा होननानै लेखा रोखा लिरदों दस्रा जेबो लिराखै ओमफ्राय बिनि उनाव बिनि बंस'आनो रायजो खुंदों माने घटकासुर ओमफ्राय जों सम्रासुर फैबाय आरो बिनि उनाव फैबाय जोंहा बानासुर जों माने माबा फैबाय मा होनो नरखासुर फैबाय दा नरखासुरनि फिसाला फैबाय जोंहा माबामोन भगदत्त फैबाय फैसो बर्मन फैबाय भास्कर बर्मन फैबाय बल्लभ बर्मन फैबाय श्री हर्षदेब फैबाय दा जोंनि माने बे मेस बंस बर' बंस'आ दिनै 1100 शतिकासिम फुरा रायजो खुंदों बे जायगायाव गोम रायजो खुंदों बेखौ स्पस्ट लिरदों आरोखि दा नोङो हिस्ट्रियाव जों फरायनो मोनो जे जेब्लानाखि माबाया बक्तियार खिलजिया जेब्ला कामरुप रायजोआव फैदोंमोन इभान महम्मद बक्तियार खिलजि जेब्ला 1206आव फैदोंमोन बे 1206 बेयाव आरोखि बे फैदोंमोन कामरुप रायजोआव बे फैब्ला बियो माने बे जायगायाव बर'फोरजों ओरैबायदि गाज्रि जेनदों एखेबारे सेस जेनदों माबा होनदों बेखौनो जे माने माबा बक्तियार खिलजि माने कनकेरर अफ वेस्ट बेंगल बे आरोखि मेड most ill conceived in Assam ओरै होनदों आरोखि from the Bodo people and its ruler and their ruler ओरै होनदों आरोखि दा बे बर' राजाजोंनो बिराद जों जेनदों ओरैनो लिरदों बर' मानसिजों जेनदों इस्टाब्लिश बे जोंनि माने बर' सोदोबा बर' रायजो जा दंमोन बेनो आरोखि ओमफ्राय बेनि लोगोसे बिनि उनाव नों फैदो खमथापुर रायजोनि बाथ्रा बुंबाय खमथापुर रायजोनि फाउन्डार किंआ माबा कान्थरान मेसखौनो बेखौ लिरदों स्पस्ट दं बे कान्थरान मेसनि नामा बे नोङो पद्मनाभ बरागहाय हारसानि राइटारफोर लिरदों आरो बिसोरखौनो हिस्ट्रियानफ्राव गुबुन हिस्ट्रियानफ्रा वेस्टार्न बड'स होननानै लिरदों कान्थरान मेसनि जायगाया जाबाय सिंगिमारियावमोन
कुचबिहार रायजोनि माने खोलाहा 20 किल'मिटार गोजान बे रायजोमोन सिंगिमारियावमोन बिमा नामा आंगोना बिफा नामा भक्तेश्वर ओरैनो लिरलांदों आरोखि बिसोरखौनो माने केन डाइनास्टि होनना बुंदों आरो बे केन डाइनास्टिया अस्थान बड' होननानै लिरलांदों आरोखि आरो बे माने कान्थ'रान मेसानो नीलध्वज नाम लानानै बे रायजो खुंदों दा बे आरो बिनि उनावथ' फैबाय नै नीलध्वजनि उनाव बिनि रायजो जोबनायनि उनाव फिसा भुया फैबाय ओमफ्राय फिसा भुया फैनायनि उनाव जोंहा नै सिखनाझाराव हावरिया मेसनि बंस फैबाय हावरिया मेसा रायजो खुंबाय सिखनाझाराव हावरिया मेसनि फिसाफ्रानो कुचबिहाराव रायजो खुंबाय बिश्वसिंहमोन नरनारायण सलारायमोन बे जोंनि रायजो बे गासैबो बर'फ्रा गिदिर मोनसे हिस्ट्रि दंमोन बे रोखा रोखा दा बे माने 12th सेन्चुरिल' बाथ्रा नङा दा दिनै माने नोङो माबायावबो 600 माबा सनाव 53 जेब्लानाखि माबाया फैयो हिउएनसांआ जेब्लानाखि कामरुप रायजोआव फैयो 653 भास्कर बर्मननि टाइमाव बे भास्कर बर्मननि टाइमाव फैनाय समाव भास्कर बर्मन राजाया बेखौ बिराद मोजां बरायदों ओमफ्राय बे बरायनायाव मोनसे मेथाइ रोजाबदों बर'नि मेथाइजों बेखौ खनदों होनना बुंदों आरोखि बेखौ माने सुनिधि कुमार सासेया लिरदों आरोखि अल बड' माने बड' लेंगुवेज बड' लेंगुवेज होनना बुंदों आरोखि दा बेखौ बुंदों आरोखि दा बे माने खावसु होननाय सासे चां खावसु चाइनानि चां खावसु राजा बे चां खावसु राजाया चाइनायाव मोनसे रायजो देरहादोंमोन बे रायजो देरहानायनि थाखाय बेखौ बाख्नायनानै मोनसे मेथाइ चाइनायाव लिरदों माने चाइनिस भाषाजों ओमफ्राय जेब्ला कामरुपाव फैयो बेखौनो बे माने प्रथ' भाषा बर' भाषा फुराना बर' भाषाजों बेखौ मेथाइ रोजाबनानै बेखौ बरायदों आरोखि ओरैबायदि खुरा माने जोंनि सोदोबा माने दङ बर' राजा होनना बुंनाय बेफोरो जोंनि हिस्ट्रि जोंनि ग्ल'रियास हिस्ट्रि बेफोरो दा बे हिसाबै जोंनासो दा जुदि बुंलाबायब्ला जोंहा बर'नि हिस्ट्रि गैया बर'आ माबा गैया होनब्ला बे सिनायथि गैया होनना बुंब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा आरो बेल' मानो दिनै जों बुंनो थांब्ला नोङो माने जोङो बुङोब्ला बर' सोदोबा नों बे आं माबानि खोथाखौसो बुंसै आरोखि गौतम बुद्धनि खोथा बेथ' 563 BC गौतम बुद्धना 563 BC बेयाव गौतम बुद्धआ लुम्बिनीयाव जन्म जादों बे माबायाव बिना ओमफ्राय बियो उन्दैयावनो बियो रायजो थाइजो गारनानै बियो हाबा जाखांनानै बे दांखास्रि हाजोआव थांनानै बे माने ध्यान खालामहैदों आरोखि दांखास्रि हाजो बे दांखास्रि हाजोआ सोदोबा सोलिबाय दांखास्रि सोदोबा दा बेखौ नों बे जेब्लानाखि ध्यान खालामनानै बध मोनो माने स्ट्रिन मोनो आरोखि थारमाने गियान मोनो बे गियान मोननाय बेखौ बध बुद्ध बड' होनना बुंदों बेखौ बड' लिरदों दा बिनिफ्रायनो जोंखौ बुद्धनि फिसा बड'सा होननानै जोंखौ हिस्ट्रियानफ्रा बुंदों आरोखि दा गथिखे जोंनि सोदोबा बिराद फुराना जों बेखौ माने दिनैसो जों दिनै बड'आ माने गोदान हरसन लिरनानैसो बर' जादों होननायफ्रा बे खोब दुखुनांथाव मालाय हारसाफ्रा बुंनो हागौ बेबायदि खोथाखौ खिन्थु जोंनि मानसिया जों मानो बुंफालाय जों मानसियाथ' जों क्लेम खालामनांगौ जों उमुनि बंस जोंनि जोंहा राजा दंमोन रायजो दंमोन जों बेखौसो बुंनांगौ खिन्थु जोंसो बुङोब्ला बेनिफ्राय माने दुखुनांथाव बर' फिसा मा थानांगौ बर' बिमाफ्रा बिदि फिसाथ' सोरजिनो नाङामोन जोनोम होनो नाङामोन दुखु फैयो आरोखि दा नों बेफोर जोंनि माने ग्ल'रियास हिस्ट्रि बे जोंनि आरो बेल' मानो बेथ' माबाखौ बुद्धखौ उननि समाव जायनाखि स्कलारफोर माने भाषाबिदफोर बिसोर बुंदों बिसोर माने सायख्यमनि होनना बुंदों बुद्धखौ सायख' फेमिलिया तिबेटान बार्मान फेमिलि मंगलिक ग्रुपनि होनना बुंदों आरोखि तिबेटान बार्मान मंगलिक ग्रुपनि मानसिया बर'फोर दानि दिनाव जों आरोखि बे आरो बे भाषाखौ दिनै बुंदों माबायाव मा होनो स्ट्रागल फर एम्पायार बे लेखायाव मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा स्ट्रागल फर एम्पायार बे लेखायाव लिरदों जे बर' रावा माने 800 years ago देयर वाज ए सिंगल बड' स्पिच ओरैनो आरोखि बर' रावा मोनसेल' मोनदों बे समाव किरात भाषा मा भाषा दंमोन बे गासिबो गुबुन गुबुन माबाजों रायलायोमोन तिबेटान बार्मान फेमिलि मानसिया दा बे गासिबो किरात रायलायग्रा गुबुन गुबुन भाषा मानसिफ्रा बर' भाषाखौनो रायलायजोबोमोन ओरैनो 800 years ago देयर वाज ए सिंगल बड' स्पिच ओरैनो लिरदों आरो बेखौ मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा स्ट्रागल फर एम्पायार बे लेखाखौ फरायबा मोनगोन बे जायगायाव बिराद मोजां आरोखि दा बे आरो बेल' नङा दिनै बुंनो थाङोब्ला माबानि खोथा भारतनि बाथ्रा भारतनि नामनि बाथ्राखौनो जों बुंनो हायो भारतनि नामनि बाथ्राया माइथलजिकेल भारत सोदोबा माने बे माबानि शकुन्तला आरो माने बिश्वामित्रनि जन्म जानाय बिसिनि उरह जानाय बर' राजा ओमफ्राय भारत दोनदों होनना बुंदों बे माइथलजिकेल बेहा माने माबा गैया आरोखि बेस गैया बेहा खिन्थु बेखौ माने मा होनदों भारतनि नामखौ सिगाङाव मा होनदों महाभारतआवबो इभेन्ट लिरदों महाभारतआवबो दं बे लेखा बेयाव ओमफ्राय जैन माने माबायाव जैन लिटारेचार ओमफ्राय बुद्धिस्ट लिटारेचार बेयाव स्पस्ट लिरदों बे भारत नामखौ गोदो मा होनोमोन जाम्बुदैफा होनना बुङोमोन होनना लिरदों
जाम्बु दैफा आरो बेखौ माने रमिला थापरमोनहा लिरदों बिदि माहाजनमोन लिरदों एनसियेन्ट माने इन्डियान हिस्ट्रि बेखौ लिरदों दा गथे जाम्बु दैफा होनना सोलियो बेलाय जाम्बु दैफा दा जों बेखौ दिनै क्लेम खालामो जाम्बु बिफां दैफा दैनि हाफाङाव थानाय जाम्बु बिफां बे दैफाव बे जाम्बु दैफा बेखौनो जाम्बु दिपबो होनना बुङोमोन ओरैनो दं आरोखि बे जाम्बु दिप रायजोमोन बे बर' रायजोमोन जों दिनै हिस्ट्रियानफ्रा बेखौ जों क्लेम खालामनांगौ आरो दिनै बेखौनो गोबां हिस्ट्रियानफ्रा बेखौनो बुंदों आरोखि जाम्बु दैफा बे सोदोब जोंनि बर' हिस्ट्रियानफ्रा बेखौनो क्लेम खालामदों बे माने भारतनि नामानो जाम्बु दैफा गथिखे बे बर'निमोन बर' रावनिफ्राय फैनाय बेखौ जों दिनै बुंदों दा गथिखे जोङो दिनै गावजों गाव एखेबारे गावनि भाषाखौसो गैया बर' भाषा माबा नङा बर' रावा मैयासो जानाय बर' रायजो गैया होननायफ्रा खोब अननाय आरोखि बर' रायजोआ बिराद माने जोंनि रायजोआ खुन सानजानिफ्राय आं आगोलाव बुंबाय थाबाय खुन सानजा माबानिफ्राय दिख्राय दैनिफ्राय सोनाबहा करतया दैसिम आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने सागरसिम बंग'पसागरसिम बे ग्रेट माने माबामोन आरोखि बर' रायजोमोन बेखौ होनदों आरोखि बर' रायजोमोन बे क्लियार जोंहा दा गथिखे जों बेयाव माने गोनो गोथो बुंलाबायनानै जों रायजोखौ आन्दायहोनो नाङा आरो जोङो थांनानै थानांगौबा जों गावनि सिनायथिखौ लानानै थांनानै थानांगोन जों बर' रावखौ जों फोसावनांगोन बर' रावा दिनै ओइथितुल हाबबाय बे बर' रावा ओइथितुल हाबनाय जों रावखौ जों बोरै फेहेरनो बेखौ सिन्था खालामनांगोन बड'लेण्ड रायजोआ दिनै जोंहा माने फिसा बड'लेण्ड जों माने टेरिटरि जों मोनबाय जों मोनसे रायजो फिसा मोनबाय बे फिसा माने काउन्सिलखौ जों बोरै फेहेरनो बोरै गिदिर खालामनो जों बेखौ सिन्था खालामनांगोन दा दिनै बेखौ गारनानै जुदि जों गारजोबब्लानो जुदि जों दिनैसो गोदानै जुदि माबा होनोब्ला दुवारान्थलि होनना बुङोब्ला खोब दुखुनांथाव जागोन आरोखि दा जों बेखौ जों माबानो नाङा रायजो राजाफ्रा जों बेफोरजों गोदाव सोराव माने माबा थांनो नाङा आरो जों हिस्ट्रि बाथ्राखौ बुंब्ला गोबां हिस्ट्रि खोथा दं जों बेखौ सेमिनाराव बुंगोन जों बेखौ रायलायगोन आरोखि जों दिनै हयथ' बे सुंद' समाव गोलाव खोथा बुंनो नाङा आरो गोलाव खोथा बुंब्ला रायजो राजाफ्राबो हयथ' खोनासंनो आख' फाख' मोनगोन दा जाय हक जोंनि रायजोआ बिराद गिदिरमोन बेखौ जों बुंनो हायो ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंदों बियो जायफ्रा बुंदों आरोखि जे रायजोआ माबाजों मोना नामजों मोना बर' सोदोबजों मोना जाथि नामजों मोना ओरै होनदों आरोखि दा जोङो बुजिनांगौ जोङो रायजोखौ मोनो होनबा अन दा बेसिस अफ लेंगुवेज बेनिजोंसो जों रायजोखौ मोनो बेखौ 1956आव जेब्लानाखि रिअर्गानाइजेसन एक्ट मोनसे भारत सरकार बानायना होयो रिअर्गानाइजेसन स्टेट्स बेयाव माने लेंगुवेज बेसिसाव रायजोखौ दाना होनाय जादों गिबियाव भारताव 14थाल' रायजो दंमोन 14 स्टेट्स बे 14 स्टेट्सनि गेजेराव गोबाङानो माने माबानि प्रिन्सलि स्टेटमोन आरोखि राजा गोनां रायजोमोन आरोखि ओमफ्राय गोबां रायजोआनो माने इन्डिपेन्डेन्ट माबामोन दा थेवबो 14 स्टेटखौ लानानै इन्डिपेन्डेन्टनि माबा समाव भारतजों माने माबानाय जादों सोनाय जादों जेनेबा दा जोंहा बुंदों मुम्बाइनि खोथा बम्बाइ ओमफ्राय गुजरातनि खोथा दा मुम्बाइआ प्रिन्सलि माने बे मोनसे प्रेसिडेन्सि बम्बाइ प्रेसिडेन्सि दा बम्बाइआव माराठाफोर थायो माराठी लेंगुवेज रायग्रा ओंखायनो माराठी लेंगुवेज रायग्रा बिसोरनो उननि समाव माने मुम्बाइ महाराष्ट्रआव बेखौ होनाय जाबाय आरोखि आरो बिनाव गुजरातआ दिनै गावलांबाय महाराष्ट्रनिफ्रायनो गुजरातआवबो आलादा भाषा दङ बेयाव बे माराठी भाषाजों मिलाया गुजरात भाषाया दिनै गुजराती ओंखायनो बेखौ गुजरात मोनसे स्टेट माने बानायना होनाय जाबाय आलादा खोथा आरो आलादा जाबाय आरोखि ओमफ्राय नोङो दिनै बे उरिष्यानि खोथा बुंबाय उरिष्याया माने सान हर फैनायखाय माने उरिष्या रायजो जादों होननाय खोथा उषा किरणजों रायजो जानाय खोथा बे उषा किरणजों रायजो जानायनि बाथ्रा नङा बे उरिष्यायाव माने उरिया भाषी मानसिबो दङ उरिया भाषी रायलायग्रा बे उरिया भाषी रायलायग्राखायसो बिसोरनो आलादा स्टेटखौ होनाय जादों दा बे ओमफ्राय केरेलाथ' मोनसे माबामोन बियो माने राजानि मोनसे रायजोमोन बियो फिसा फिसा रायजोजों राजाजों माने सुंजानाय बे नारेंखलबारि खाय बेखौ माने केरेला होदों बेबो नङा दा बेयाव मालायालि भाषा दं बेयाव मालायालि भाषा रायलायग्राखाय बे जायगाखौ माने आलादा बुखावनानै रायजो होनाय जादों आरोखि दा बे ओमफ्राय कर्नाटकआवबो बिराद रायजो फिसा फिसा राजानि दंमोन बेथ' माइसुर रायजोमोन आगोलाव माइसुर बे टिपु सुल्ताना बे रायजोखौ खुंलांदों माइसुर रायजोखौ दा माइसुर रायजोखौ उनाव फिसा फिसा गोबां रायजो दंमोन बेयाव 7थासो रायजो दंमोन दा बे रायजोखौनो उनाव माने माबा भाषा खानारि भाषानि थाखाय बिसोरनो माने कर्नाटक रायजोफ्राव बुखावनानै होनाय जादों आरोखि उनाव दा बेफोर आरोखि दा आंनाव गासिबो जोङो सन दंजोबो बेखौ गोलावै खोथा बुंला माब्लाबा जाया बेखौ बुंबा टाइम लागोन दा पान्जाबा जेनेबा 5टा दैजों माबानायखाय पान्जाब जादों
बेबो रं माने माबा आरोखि बियो बे नङा दा पान्जाबाव गोबां स्टेट फिसा फिसा दंमोन आरोखि बे फिसा फिसा गोबां रायजोखौ लानानै पान्जाबखौ बानायनाय जादों 7था रायजो बेयाव दंमोन आरोखि पान्जाब दा पान्जाबाव पान्जाबि थायो पान्जाबि भाषा रायलायो दा बेजों नैबे हारियानानि मानसिफ्रा हिन्दी स्पिकिं मिलाया बेखायनो बे हारियाना रायजोखौ आलदा बुखावना होदों हिन्दी स्पिकिं ग्रुपखौ आरो हिमाचला मोनसे इउनियन टेरिटरिमोन हिमाचला बेयाव भाषा आलदा रायलायो दा बे आलदा रायलायग्रा माने माबाखाय जायगाखाय बेखौ माने उनाव बे इउनियन टेरिटरिखौनो फुल फेजेड स्टेट बानायना होनाय जादों हिमाचल रायजो होननानै आरोखि दा बेफोर आरोखि दा दिनै आसामनि बेलायाव जों आसामनि बेलायाव जों बुंनांगोन आसामा गासै गोदो माने दानि जायनाखि आलदा आलदा रायजो जालांनाय बिसोर ज'मोन आरोखि आसाम स्टेटआव बिसोर दंमोन आरोखि बे प्रटेक्टेड मोनसे ब्रिटिश प्रटेक्टरेट माने माबामोन आरो रायजोमोन आरोखि बे 1826 बेयाव माने आसाम माने माबाया ब्रिटिश सरकारा बेखौ माने गावसिनि आन्दाराव लादों ओमफ्राय बियो 1874आव बे बेंगलजों दंमोन 1874सिम बे बेंगल रायजोजों दंमोन आरो आसाम आरोखि उनाव बेखौ 1912आव आसाम मोनसे प्रभिन्सियेल स्टेट होननानै बेखौ माने बानायनाय जादों 1912आव आसाम मोनसे रायजो बानायनाय जादों आरो बे आसाम रायजोनि भाषाया असमिया दा बे हिसाबै दा दिनै गुबुन गुबुन माने माबाफ्रा भाषायाव असमिया भाषा नङा दा दिनै खासिया जयन्तिया ओमफ्राय माबा गार' हिल बे मोनसे अट'नमास स्टेटमोन दा बिसोरनि भाषाया आलदा मालाय दा बे आलदा भाषाखाय बिसोरनो मा होदों माने मेघालय रायजो लाबाय बिसोरो भाषा भित्तियाव लानाय जाबाय आरोखि दा बेखौ नोङो एखे जोमै सायाव माबा थादों होननायखाय बिसोरनो आलदा रायजो होदों बे नङा जोमै सायाव थानायखाय बिसोर आलदा रायजोबो मोनाखै बिसोरो माने आलदा भाषा रायलायग्रा असमिया भाषा नङा बेखौ मोन्दों ओमफ्राय मणिपुरा मोनसे माने प्रिन्सलि स्टेटमोन बियो बेबो इउनियन टेरिटरिमोन आगोलाव प्रिन्सलि स्टेट इउनियन टेरिटरिमोन बेबो आलदा मोनसे भाषा दंखायो मालाय बे आलदा भाषा थानायखायनो बिसोरनो आलदा माने मणिपुर भाषा आलदा भाषा थानायखाय बिसोरनो माने आलदा मणिपुर रायजो होना होदों दा बाथ्राया जादों मा बे जायफ्रा बुंदों जे माने माबा माखासे पुरानफ्राव लिरलादों आरोखि पुरानाव लिरना गालांदों मणिपुरालायनो मणिपुरा मणिमुक्ता गोनां दा पुरानाव लिरदों माखासे माने जेब्लानाखि श्री कृष्णआ जों माने माबायाव मा होनो बृन्दाबनाव एखेबारे बिराद लीला खालामो अप्सराफोरजों लीला खालामनाय समाव शिबा थानो हायिनि शिबा एखेबारे माबानिफ्राय कैलास राहाजोनिफ्राय फैनानै बे जायगायाव थांदों मणिपुर जायगा दानि मणिपुर जायगायाव थांदों आरोखि बे जायगायाव थांनानै जेब्ला बे जायगायाव थाङो बे जायगायाव थांब्ला एखेबारे माबाफ्रा इसोरफ्रा मोदायफ्रा एखेबारे इन्द्र तिन्द्रफ्रा गासिबो मोदायफ्रा बेयाव थांनानै बेनो बिराद मणिमुक्ताजों साजायदों जाहैबाय आरोखि दा साजायनानै बेयाव थांनानैनो शिबा महारस डेन्स खालामजाहैबाय आरोखि महाराज नित्य खालामनायखायनो बेखौ मा होनदों मणिपुर होनदों जाहैबाय आरोखि दा बे पुरानाव लिरनाय आरोखि बे माइथलजि दा जेखि जाया मणिपुरखौ माने बे माने महारस डेन्स खालामनायखाय मोन्दों बा बाथ्रा नङा बियो बे माने मणिमुक्तानि थाखाय मोन्दों नङा बियो बे जायगायाव माने आलादा भाषा रायलायग्रा असमिया भाषा नङै आलादा रायग्रा मणिपुरि भाषा राय दं बे हिसाबै होदों आरो नागालेण्डआ मालाय नागाफ्रा आलादा भाषा दंखायो असमिया भाषा नङा बिसोरना नागा भाषा बे बिसोर आलादा रायजोखौ बिसोरनो होनाय जादों ओमफ्राय मिज'आव बिदिनो माने गावस्रा भाषा दंखायो भाषा भित्तियाव होनाय जादों अरुणाचलबो बिदिनो भाषा भित्तियाव होनाय जादों नामा गावसोरथ' गावसोर चइस खालामनानै दादों नामफोरखौ खिन्थु भाषा भित्तियाव अन दा बेसिस अफ लेंगुवेज बे स्टेटफोरखौ दाना होनाय जादों दा जोंनोबो दिनै आसामाव दिनै बर'फ्रा रायजो बिदों मानो बिदों बर'फ्रा रायजो बिदों बर'फ्रा आलादा भाषा दंखायो आरो बे बर' भाषाया दिनै माने दिनैनि भाषा नङा बे फुराना भाषा जों बयबो मिथिगौ बे भाषाया दिनै रायलायब्रबनाय भाषा नङा बे भाषाखौनो रामायण महाभारत गुन जुगनिफ्राय रायलायबोनाय बे भाषाखौ बयबो दिनै स्कलारफ्रा बयबो बुङो मालाय मिथियो बे बिराद फुराना भाषा अल्ड भाषा बे लेंगुवेज बेखौ एक्सेप्ट खालामो दा बिनि बेखौ दिनै सिक्रिट बे भाषाखौ बिराद फुराना भाषानि थाखायथ' दिनै बे भाषाखौ जोंनो माने ओइथिफोर सोनाय होनाय जाबाय आरो बे बर' नाम जायनाखि माबादों बेफोरथ' प्रमान जायोना दिनै दैनि नामफ्रा इसिबां दैनि नाम दं बे बर' नामजोब जायगानि नामफोर बर' नामजोब माबोरै फैयो बिसोरलाय जायगानि नाम बर' नाम हाजो हाला बिलोनि नाम बे गासैबो बर' नामजोब दा बेनो जाबाय बे जोंनि बर' भाषा गोदो गोदायनिफ्रायनो दंखायोमोन बर' जाथिया गोदोनिफ्राय दंखायोमोन बर'आ दानि जाथि नङा बेखौ बयबो मिथिगौ ओंखायनो जोंहा माने हिस्ट्रिकेल बेसिस जोंहा दङ दा बे माने हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड लेंगुवेस्टिक बेकग्राउन्ड हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड जिअ'ग्राफिकेल बेकग्राउन्ड जा बे दङ दा बे मोनथाम बेकग्राउन्डआ स्ट्रंथार जा एखेबारे जों रायजो बिनो हायो बेखौनो दा दिनै बेखौ रायजो बिदों मानि थाखाय बिदों बे बड'लेण्ड रायजो बिदों मानि थाखाय बिदों बे लेंगुवेस्टिक माने भाषायाव बिदों जोङो दा हिस्ट्रिकेल माने माबायाव जों बिदों ओमफ्राय जिअ'ग्राफिकेल बेकग्राउन्डआव जों बिदों दा जों मोनगोन बड'लेण्डखौ मोना नङा जों मोनगोन मा मोना जोंथ' जों बे गोदाव सोराव आन्दायलाबायनानै जुदि जों जायोब्ला
सोरबा बड'लेण्ड रायजो नांला होननानै लिरनो गारबोयोब्ला सोरबा बड'लेण्ड रायजोखौनो जोङो बर' सोदोबखौ नांलिया दुवार ओनसोलि होननानै बुङोब्ला बोरै मोनदों जोंलाय मोननाय नङा आन्दायगोन जोङो बिदि दा गथिखे जों थिग जानांगौ जों रायजो बिनायाव जोङो माने माबानांगौ स्ट्रं जानांगौ जोंनि दाबिया जोंनि माने माबाफ्रा थिग जानांगौ जों माबे नामाव रायजो बिनो जों गावनि सिनायथिखौ मा होननानै लानो बे ना जों दिनै हारसा जाहैजोबनो ना जों बर' हिसाबै थानो फैगोन दा ओरैनो जोंनि बर'फ्रा दिनै गोबां हारसा जाहैजोब्बाय गोबां गुबुन गुबुन जाथिनि परिसय लाबाय दा बे परिसय लानानै थांनायखायनो बर'फोरनि संख्या दिनै खम जालांबाय आरो बे बर' संख्या खम जानायखायनो दिनै बर'फोरखौ प्रटेक्सन थाखाय बर'फोरनो प्रटेक्सन होनांगौ होननानै दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक बानायना होबाय आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौनो लानानै दिनै जोङो माने सिक्स सिडुल बानायना होनाय जाबाय दा जोंहा रायजो फिसा जों मोनखाथारबाय आरोखि दा जों बेखौ मानो होखोमानो दा बे आरोखि दा गथिखे जोंनि माने माबाया हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआव जा स्ट्रं लेंगुवेजनि बेकग्राउन्डआव स्ट्रं जिअ'ग्राफिकेल बेकग्राउन्डआव जा दङ बेखायनो जों बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जों रायजो बिनांगौ आरो बड'लेण्ड रायजोखौनो जों लानानै जों बयबो एकगत जानांगौ खौसे जानांगौ बे गुबुन गुबुन सिन्थाधारा जों आवगायनाङा आन्दायगोन रायजोफ्रा नङाबा आन्दायलायबायगोन दा गथिखे आं बयखौबो खावलायो रायजो राजाफोरखौ खावलायो जोङो रावबो जाहाथे जोङो बे नङै बाङै खोथाफोरजों जों जाहाथे भुल बुजाबुजि जाहाथे जालायलाया दा बेफोरखौ लानानै एखमबा जोंफोरखौसो माने नङै बाङै बाथ्राजों माने रायजोफोरनि सिगाङाव मिसलेट खालामनानै भुल बुजाबुजि मोनसे सृष्टि खालामनो नागिरो जों खुनुदिन असैथो खोथा बुंनायखौ जों सुखुवा नङै बाथ्राजों जों थांनो लुबैया सैथोजों आवगायनांगौ नंगौ बाथ्राजों आवगायनांगौ जों बेखौ लुबैयो आरो मोनसे गेरेमसा बर' जाथि जोंहा दानायनि मोनसे फरिकल्पना दं जों गेरेमसा बर' जाथि दानांगौ आरो बे बड'लेण्ड सोदोबजों लानानै बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जों गेरेमसा हारिखौ दानांगौ ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे बड'लेण्ड सोदोबखौनो जोंनो एस्टाब्लिस खालामना गालांखादों आरो जों बयबो एकमत जोब जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड रायजो नङाबा जों माने जिराया आरो बड'लेण्डखौ जों जेराव दागोन बे जोंनि दाबि